जों जेबो इउपिनिफ्राय अनसुंथाइ मोनैखाय जों डिपिएफआव फैबाय। जों जेबो अनसुंथाइखौनो मोनखायाबा जों ओंखायनो बिपिएफखौनो होसोनानै फैबाय। चेयारमेन मेम्बारफोरा जोंखौ जेबोखौनो उदिसखौनो लाखाया। चेयारमेन मेम्बारफ्राथ' जोंखौ जेबोखौनो उदिस लाखाया। इउपिपिएल आरो बिजेपिनि गिदिर खहा। 200निबो गोबां इउपिपिएल बिजेपिनि राजखान्थि हान्जानि मावथिफोरा डिपिएफ राजखान्थि हान्जायाव जयनिं जादों। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय 1 नं गसाइगाव बिधानसभा बियाबनि बेन्दोङाव गोग्लैनाय खासियाबारि डिपिएफ राजखान्थि हान्जानि जयनिं हाबाफारि लायो। मख'नो गोनांदि बिजेपि आरो इउपिपिएलनि राजखान्थि हान्जानि गोख्रों मावथि हान्जाफोरा दिनै इउपिपिएल दोलोनि सोरखार सालायनायखौ मोजां मोनाखै आरो रायजोनि नांगौ बायदि सुफुंनो हायैनि थाखाय गोबां इउपिपिएल मावथि कर्मीफोरा बिपिएफ राजखान्थि हान्जायाव जयनिं जाफैदों होननानै फोरमायदों। बे समाव गसाइगाव डिस्ट्रिक्ट इउथ बिपिएफनि प्रेसिडेन्ट नरपति ब्रह्म बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव बिबुंथि लाखिना मा फोरमायखो फै जों मिथिना लानि। गसाइगावनिफ्राय खौरां दैथायगिरि नितुन्जय सिंह ब्रह्म। मथते दिनै जमदुवार ब्लकनि आन्दाराव बिभिन्न प्राइमारिफोरनिफ्राय फैनानै बिभिन्न दलनि बिजेपि इउपिपिएल आरो बिभिन्न दलनिफ्राय फैनानै जोंनाव 200निबो बारा माने जइन जाफैदों आरोखि दिनै बिपिएफ दलखौ मोजां मोननानै बेखिनि आरो। नोंथांमोननि दलावहाय इउपिपिएलआ बुङो बिपिएफनियानो माने बिपिएफआव जगदान जायो बिनि सायाव मा बुङो? आदसा बेखौथ' जों मा बुंनो थारमाने बिथांमोनहा जोंनि जइन जानाय प्रग्रामफोरखौ नुनानैनो ससियेल मिडियायाव दिनै हयथ' खना खनला बबेबा एरियाफ्राव हयथ' जयनिं प्रग्रामखौ बिथांमोनहाबो लादों। खिन्थु जोंनावथ' बे रोखोमनि खुनु पद्दाय माने गावनि मानसिखौ जों खुनु पद्दाय जइन खालामना लायाखै। हयथ' आगोलाव बिपिएफनिफ्राय देरसिन रिजनेल पार्टि हयथ' बिटिसिआव गैयामोन। हयथ' आगोल समफ्राव हयथ' बिपिएफआवनो दंमोन। हयथ' बिसिबा गोबाव हयथ' अन्य दलाव थांबाय। दा अन्य दलनि टेस्टखौ खालामनानै हयथ' बेवहाय जेबो डेभेलपमेन्ट जाया, बाव मोनसे सिस्टेम होननाय गैया, बे जिनिसखौ मोनदांफिननानै मानसिफ्रा दिनै बिपिएफ दलाव फैफिनदों। बे जानो हागौ। खिन्थु जोङो जोंनि दलखौ माने जोंनि दलाव सोनानै लायाखै। जों खोनादों बिथांमोननिखौसो जों बे रोखोमनि खोनादों आरोखि। दा बेखिनि आरो। दा बेनो हयथ' 3 बोसोर जाबाय सुक्ति जानानै हयथ' खुनु डेभेलपमेन्ट जायाखै। जे जिनिसा जों बिपिएफनि सासन दिनाव जों मावदोंमोन बेखिनि एफा एनै बायनाय लामा बेफोरखौनो मलाद होनो बिथांमोना हायाखै। गोदान स्किमाथ' दुरेर खोथा, खुनु डेभेलपमेन्ट होननाय जेबो गैया। बिथांमोना बेनिखायनो माने सरकार थासेयावबो जायफोर सरकारनि फलिया जानानैनो खामानि मावदोंमोन बिथांमोना दिनै बिपिएफ दलनि आदर्श आरो बिटिसिखौ बासायना लाखिनांगौबा अनलि माने बिपिएफ माने दला लाखिनो हागोन बेखौ मिजिं थिनानै बिथांमोना दिनै बिपिएफ दलावनो जइन जाफैदों। इउपिपिएलनिफ्राय मानो फैखो? जों जेबो अनसुंथाइ मोना नालाय ओंखायनो फैबाय इउपिपिएलआव। बिटिसि सरकारनि आसनिफोरखौ जेबो मोनाखै नामा? जेबो मोनखायाखै, होनायानो होखायाबा मारैथो बाहाय थाबाय थानानै मा लाब? जों जेबो अनसुंथाइखौनो मोनखायाबा जों ओंखायनो बिपिएफखौनो होसोनानै फैबाय। चेयारमेन मेम्बारफ्राथ' जोंखौ जेबोखौनो उदिस लाखाया। फायखाना गैया, जेबो गैया। जों मा खालायनानै अबाव खिनो अबाव मानो? जों माबानि बुरिसाथाम 12 जन दङ। बारजाबिल प्राइमारिनिफ्राय फैदों। औ आं इउपिपिएलनिमोन। आङो इउथनि प्रेसिडेन्टमोन। बारजाबिल प्राइमारिनि मा? इउथनि प्रेसिडेन्टमोन। मानो सोरखाराव थाबाबो दिनै बिपिएफआव फैनो गोनां जाखो? सरकाराथ' जोङो सानफ्रामबो बयबो मिथिखागौ, मबाइलावहाय नायबानो बोरलाबानो नुयो। माने बिसिनि मोनफ्रोमबो खामानि मावनाया प्राइमारि लेभेलनिफ्राय गोजौ लेभेलसिम मोनसेबो मोजां नङा, थगायसुला। बिनि थाखायनो रायजो राजाया जेराव मोजां मोनो आं बयसो थागोन होननानै आङो হাসি গোসেই ফিডিং আর কি বিজেপির পর আহিছো বিজেপি বিসিডিসি মেম্বার আছিল কিহৰ কাৰণে মানে আমি 3 বছৰ হল বিসিডিসি মেম্বার হই তে বিসিডিসি মেম্বার হই প্লাই মই মানে এক পোৱা মাছ যে আমি কিনিব পাৰো হেটো মানে কিবা আমি পোৱা নাই এই বিসিডিসি মেম্বাৰৰ পৰা গতিকে মই হাগ্ৰামা মৌলৰী ছাৰৰ যেটো মানে আদৰ্শ নেতৃত্ব বিটিসি এটা আকৌ মানে ৰিটাৰ্ণ কৰিব লাগে আকৌ 2025ত আমাৰ হাগ্ৰামা ছাৰক মানে চৰকাৰ আনিব লাগে হেটো আকৃষ্ট হৈ মই এই বিপিএফ দলত মই যোগদান কৰিলো স্বেচ্ছাই মানে আগৰ মালাগুৰি বিসিডিসিৰ মানে বিজেপিৰ মেম্বাৰ আছিল বিসিডিসি মেম্বাৰ আছিল বিজেপিৰ আপোনাৰ সাথে কি জানা হৈছে আমাৰ মোৰ লগত 15 জন আছিল আছে